खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा गुथि रंजालि बैसागु बराय फोरबोखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादखौ दाफुंनानै लाबाय। 8 फेब्रुआरिनि सानखौ आमसुवा फालिदों गोसोम सान। एबसुनि मोनसे थान्दै हानजाया ग्रीनफिल्डआव नायगिदिंहैदों। सिलचर एनआईटिआव फिन दुंहाव थासारि। बाक्सानि लावगावआव गिख्रंथाव अर खामनायजों गोबां धोन खहा। बिजनीआव सा9 जुवारिखौ पुलिसा हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सानजारि नोगोर बैसागु खुंफुं आफादा गुथि रंजालि बैसागु बराय फोरबोखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादखौ दाफुंनानै लाबाय। मख'जाथावदि सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा बानजाय आफादखौ लगलुं गुदि फरायसालियाव दानाय जायो। बानजाय आफादनि आफादगिरि महरै मनेश्वर बसुमतारीनो बिबान होनाय जायो आरो गाहाय नेहाथारि महरै सन्जीब ब्रह्मखौ सायख'नाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लायो खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै माहारियारि आफादफोरा खौसेयै बानजाय आफाद दानायाव खौसेथियै बाहागो लानानै बानजाय आफाद दानायखौ जाफुंसार होयो। बाक्सा जिल्लायाव आमसुनि गोसोम सान फालिथाय। नेलियाव मानसि बुथारनाय जाथायखौ लानानै खालामनाय बिबुंथिनि थाखाय देबब्रत जयकियाखौ रायजोआव निमाहा बिनांगौनि दाबि खालामदों आमसुआ। थांनाय गोलाव 41 बोसोर बारलांनाय नेलियाव मानसि बुथारनाय जाथाया 1983 मायथाइयाव दरं जिल्ला नेलियाव धोरोमारि माइनरिटि सुबुंनि सायाव मानसि बुथारनाय खामानि मावदोंमोन दुथांफोरा। दिनै 41 बोसोर आबुं जानायनि उनावबो बे मानसि बुथारनाय जाथायाव थैनाय 1000निबो बांसिन नखरनि सुबुङा दिनैसिमबो न्याय मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों, जायनि जाहोनाव आसाम नाङैनो 8 फेब्रुआरिनि सानखौ आमसुवा फालिदों गोसोम सान। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सालबारिनि नोरसिंबारियावबो बाक्सा जिल्ला आमसुवा फालिदों गोसोम सान। आमसुनि गोबां नेता कर्मिया गोसोम बेज गाननानै मानसि बुथारनाय जाथायाव थैनाय सुबुंफोरनि आत्मानि अराय गोजोन हास्थायनानै 1 मिनिट गोर्बोजों आरज गाबनायनि अनगायैबो मेलबो खुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे मानसि बुथारनाय नायबिजिरनायनि थाखाय दानाय तिवारी आय'गनि खौरांखौ रायजोआव मिथिहोनो थाखाय दाबि खालामदों आमसुआ। फारसेथिं बेरेखा दोलोनि लिडार देबब्रत जयकियाया नेलियाव मानसि बुथारनायखौ लानानै होनाय हेंथा बिबुंथिनि थाखाय रायजोनि गेजेराव निमाहा बिनांगौनि दाबि दैखांदों आमसुआ। गोसोम सान फालिनायाव बाहागो लादों आमसुनि सेन्ट्रेल नेता साइफुल इस्लाम खान, सेन्ट्रेल कमिटिनि मावथि सोद्रोमा गियास उद्दीन, बाक्सा जिल्ला आमसुनि आफादगिरि आब्दुल रहिम, लोगो आफादगिरि नुर नबी आरो गोबां आमसुनि मावथि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो स्वरूप सृष्टि प्रसाद संसद सा सानजा जथायै मुलुग गोजोननि थाखाय बोहैथि दाननि फैगौ 24 आरो 25 फेब्रुआरि 2024 खालाराव 50,000निबो बांसिन भक्तफोरखौ लानानै एबा ब्रह्म सिबियारिफोरखौ लानानै क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव महायज्ञ एबा गेदेरथार जयग' खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजाया महायज्ञ खुंगोन थावनियाव थांनानै खौरां लाहैयो। बे खौरां लाहैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि निजोम बसुमतारी, बड'सा ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारी, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी आरो हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारिमोनहा बाहागो लादोंमोन। बराग सेरफांनि सिलचर एनआईटिआव आरोबाव फिन दुंहाव थासारि सोमजिदों। सिलचर एनआईटिनि बयज हस्टेल नम्बर 7 आव माखासे फरायसाफोरा हस्टेलनि ओंखाम संग्रानि सायाव जानाय लोंनायनि जेंनाखौ लानानै देहायारि गाग्लोबनानै जखम खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दायनिगिरिफोरखौ बे समाव एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों काछार पुलिसआ।
बाक्सा जिल्लानि लावगावआव प्रवीण काटानियार मुंनि सासे सुबुंनि न'आव गिख्रंथाव अर खामनायजों गोबां धोन सम्पति खहा जादों। मोब्लिबारि सर्ट सार्किट जानानै न'आव थानाय माइ दै गासैबो सिलिंखार जादों अर खामनायजों। फायार ब्रिगेडनि दमखल गारिया उननि समाव सौफैदोंमोनब्लाबो नाथाय अब्लाहालागै खामग्लिनानै सेवहांगार जाजोब्बायमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि सनिबारखालि बङाइगाव जिल्लानि निउ बङाइगाव रेलवे वार्कशपआवबो बेबायदिनो गिलु बालु अर खामदोंमोन। अदेबानि बे मोन्नैबो जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिहोदों। चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव रेल स्टेशननि साखाथियाव रावबो थायै गंसे न'आव जुवा गेलेखुमानाय गासै 7 जुवारिफोरखौ पुलिसआ हमदों। हमजानायफोरनि गेजेराव बिजनी थानानि सासे पुलिस कन्स्टेबलबो दंफायो। पुलिस कन्स्टेबल प्रणब सयकियानि अनगायैबो पुलिसआ 8 गुबुन जुवारिफोरखौबो एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय जुवारिफोरा माखासे असामाजिक खामानिबो मावोमोन। बेबायदिनो बिजनी थानानि असि आरो बिजनी एसडिपिअनि दैदेननायाव पुलिसआ दिगन्त गवाला, बिश्वजित दास, नीलकमल राय, राज हालय, कनमनि मेथि, देबानन्दु बिश्वास, पुनाय राय आरो मृदुल दासमोनखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।